बेबायदि आरो लामाया। मैयासो ना दाख्लै बानायदों? लामाया बिदि जायो, सोरबा मैयासो बानायदों। बेबायदि जाबाय। गाखाजोबना दंमोन इयो नै बेबायदि आरो। बेबायदि जाबाय। बे जों बोखायाखै नै, हारसिं गाखोनायसो। बे लामा बेयो। एसे ओरै गावब्रा जोबखानाय। फाग्ला। लोगोफोर बिदिबा। जोबोर मोजां बानायनाय नुयो। लामा जाबाय बियो। एरियानि गिदिर गोलावफ्रा अननानै लामा बानायगिरि बिथांमोननिसिम एसे कमप्लेन हर। नै आयै, लामाया बिदिबा गागायो। थैद, फाग्ला जाखो बेलाय। गोबाद्राय जादों। एक इन्सिबो गैया, एकदमबारे आधा इन्सिल' नै। मा लामा जाखो बेलाय? बे लामानि लेसाव गोलैबाय। ओइ बेबो गावबाय। नै नैयावथ' अन्थाइफ्रानो गैखाया, नै गैखाया नै आइया। मैयासो बानायनायब्रा बे लामायाना। दाख्लै। थोद, अयनाय जामारदों। फाग्ला दामफार गंसेजों खमैबो बिसोरो मा जाखो? 1 किल'मिटारनि बारा मावो बिसोर, मिथिबाय। होनबा 1 किल'मिटारनि बारा मावोबा होमबालाय अबाव जानो बेलाय? लामा गोदान।